नाफाम देग्राया नै जोंहा बर'नि नाफाम देनो नागिरदों। नाफामखौ जायो बर'आ। एसेनोसै थास' होनांगौ। नायाबो नै गोरान जाखाबाय, जि मोजां जाखाबाय। नाखौ देना लाग्रोखाबाय, एबार थास' होनोसै। थास' होखांबाय नै, दा लागायनोसै आरो। नै दायो जाबाय आरोना नाफामा जोंना। बेलाय आयु आलान मोसालायनायसै। दायो जोब्बाय, जाबाय आरोना। सोनांसिगौ बयमावहाय। दायो नै सोनोसै आरोना बयमावहाय। जि गोथाव नुखाबाय नै नायनानै। दायो नै एसे दंबावो, ओमफ्राय थेमा मोननै जाबाय नै। थेमाया जासासे ओरै सोलाय थेमाखौ, आरो बै मोनसेयाबो थेमा मोननै जाबाय नै दायो। नै आरो एसे दंबावोसो। मेरला गिदिर गिदिर आगोलावबो देखांखाबाय गिदिर गिदिरथार आगोलनिया, ओमफ्राय नै दा थेमाया फिसा फिसा। ओमफ्राय नै दा एसे दंबावो, बेखौ दस्रायाव सोनोसै। देखांजोब्बाय आरोना। ओमफ्राय नै दा बे थालिर बिलाइखौ होनांगौ आरोना, एम्फौ दैयैनि नामा। गय मोनथाम जाबाय आरोना। बे थालिर बिलाइखौ होनांगौनो, नङाबा एम्फौ दैयो, एम्फौ हाबनो हायिनि आरो। बर'नि खाजा नामा नाफाम बाथोन होनबाथाय बर'नि खाजा।